बे समाव मोनसे गोनांथार खौरां फोसावनो सिगांदों। सरकारि साख्रि लुबैग्रा बिजाथिफोरनि थाखाय खोब गोजोनथाव खौरां। आसामाव फिन रोजा रोजा सरकारनि साख्रिनि भेकेन्सि ओंखारबावसिगोन। बेनि थाखाय साख्रि लुबैग्राफोरा बयबो साखाफारा जानानै थाखादो। नोंथांमोना बयबो मिथिगौ, आसाम रायजोआव थांनाय माखासे समनिफ्रायनो आसाम सरकारा रिक्रुटमेन्ट फोसावनानै बायदि बायदि बिफानाव गोबां सरकारि साख्रि थिसनबाय आरो गोबां बेखार लाइमोनफोराबो नाजानायनि गेजेरजों सरकारि साख्रिखौ मोनफुंनो हाबाय। बेबायदिनो फिन आरोबाव सरकारि साख्रिनि भेकेन्सि फोसावबावसिगोनखौ मिथिहोबावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों, फैगौ 10 मेनि सिगां रायजोनि नखर आरो हाग्रा बिफानाव 5,000 लांदां मासिनि थिसनथायनि गेजेरजों गासै 1 लाख लांदां मासि थिसनथायनि थांखिखौ रायजो सरकारा आबुं खालामगोन। थामहिनबा 10 मेनि सिगां रायजोनि नखर आरो हाग्रा बिफानाव 5,000 लांदां जानानै थानाय मासिफोरखौ थिसननायनि गेजेरजों आबुं खालामगोन। आरो बे बाथ्राखौ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया थांनाय सानखालि आसाम पुलिसनि डिजिपिनि मावखुलियाव पुलिस बिफाननि मोनसे हाबाफारियाव बाहागो लानायनि उनाव फोसावनानै होयो। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एगजिबिसन। बे एगजिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिसारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एगजिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।